दिनै बेयाव भैरबकुन्द समष्टि जितुनि बिटिआर समष्टि बेनि जितुनिखि इलेक्सन जानो थांगासिनो दङ बेखौ लोब्बा लाखिनानै जोंनि इउपिपिएल हान्जानि बेयावहाय मोनसे मेल जादों आरो बे गतै भैरबकुन्द समष्टिनि सिङाव थानाय गासैबो प्राइमारि कमिटिफ्रा जोंहा बेयाव जमा दंफैयो आरो बे मिटिङावहाय दिनै जों गोबां जोंनि गेजेरावहाय टाउन आरो गामि ओनसोलनिफ्राय मानसिफ्रा फैदों आरो बेयाव गोबां मानसिफ्रा जइन जानोबो ओंखारदों जों गासैखौबो जों दिनै बे मिटिंनि गेजेरजों जों नाजावदों आरो बिसेसकै जोङो बेवहाय दिनै जोङो दल संगठन हिसाबै बेखौनो जों स्पष्ट खालामदों जोंनि प्राइमारि कमिटिफ्राबो गासैबो आवगायबोदों आरो जे मोनसे रिपर्टफोरखौ जों मोनजोबदों जे गामि ओनसोलनिफ्रायबो मोनदों टाउन ओनसोलनिफ्रायबो मोनदों जे एबारनि इलेक्सनाव रायजोफ्रा सोलायनायखौ लुबैदों गतिके बे सोलायनाया निश्चित भाबै जानो थांगासिनो दङ आरो बेयाव गोबां प्राइमारि कमिटिफोरनि गोदान गोदान जायफ्रा बिपिएफआव दङमोन जायफ्रा कंग्रेसआव दङमोन गुबुन गुबुन पार्टियाव दङमोन बिसोर गासैबो आवगायबोदों आरो दा नोंथाङा बेखौ दा दसेनि उनावहाय नुनो मोनगोन आरो बेवहाय नोंथांमोना बाइटबो लानो हागोन बिथांमोननिफ्राय सोंब्लानो नोंथांमोना बुजिनो मोनगोन ओंखायनो दिनैहाय जोङो सानदों जे फैबाय थानाय बिटिसि इलेक्सन बे बिटिसि इलेक्सनावहाय थारैनो देग्लाय रायजो राजाफ्रा गोदान मोनसे गभर्नमेन्टखौ लाबोगोन आरो बे गभर्नमेन्टआ इउपिपिएल हान्जानि अनगायै रावबो खालामनो हानाय नङा बे बिटि ओनसोलाव बेखौ दिनै आङो स्पष्ट नोंथांमोन बुंनो हायो जों दिनै रायजो राजाफोरनिफ्राय मोनसे मेसेजखौ जों बेखौनो लुबैदों जे दिनै थांनाय जानुवारि 27 थारिखआव जि मोनसे सुक्ति जाबाय बिटिआर सुक्ति बे सुक्तिनि गेजेरजों दिनै बे ओनसोलावहाय जौगानायनि थाखाय गोबां रां रुफा आरो गोबां बेबायदिनो अनुस्थानफोरखौ जोंनो हरदों बेखौ जोंहा मावफुंनांगौ जाहैबाय बे सुक्तिया अकल मोनसे जाथिनि थाखायल' नङा बे ओनसोलाव थानाय बिभिन्न जाति जनगोष्ठीनि थाखाय बे सुक्तिखौ खालामनाय जादों आरो बे सुक्तिनि गेजेरजों जों गासैबो बर'फोरजों लोगोसे गुबुन गुबुन जाति जनगोष्ठीफोरनि गेजेरजों जौगानायखौ लाबोनो नागिरदों आरो बेनिखायनो जों रायजो राजाफोरखौ खावलायदों जे जि 15 बोसोरनिख्रुइ बांसिन जि बिपिएफआ बे बिटिसि ओनसोलखौ सालायबाय बेखौ दिनै जिखिनि रायजोफ्रा डेभेलप जादों जायाखै बेफोर गासैखौबो नुजोब्बाय जि बिपिएफनि सिङाव जि मोनसे लुण्ठन राज सोलिबाय गोबां थाखा फैसा फैदोंमोनब्लाबो बिथांमोना बेखौ मोजाङै इउटिलाइज खालामासै दिनै बिटिसिनि गेजेरजों नोंथांमोना नुनो मोन्दों भारत सरकारनि मोनसे केक रिपर्टनि गेजेरजों ओंखारदों बिटिसियावहाय गोबां क्रर थाखा बेवहाय कारापसन जानानै थांबाय आरो जिखिनि ओनसोलाव गामि ओनसोलावहाय जिबायदि स्किमफोरखौ होदोंमोन मोनफ्रोमबो स्किमफोरखौ नायोब्ला नोंथांमोना नुनो मोनगोन गासैबो आधारुवा खामानिफोरखौ बिथांमोना मोजां मावाखै ओंखायनो जों दिनैहाय खावलायदों आरो रायजो राजाफ्राबो बिथांमोना दिनै गाव गावनो बुजिनानै आवगायबोदों जे थारैनो बे बिपिएफ सरकारजों थाबाय थाब्ला बे समाजा जौगानाय नंलिया ओंखायनो मोनसे गोदान मोनसे राजनिति पार्टिखौ पावाराव लाबोनानै जि बिटिआर सुक्तिखौ जाफुंहोनायनि गेजेरजों बे ओनसोलाव जौगाथायखौ लाबोनो थाखाय दिनै बिथांमोना ओंखारबोदों आरो लोगोसे जों बिथांमोन साफ्रोमबो रायजोखौ जों खावलायहरदों जे दिनै बयबो ओंखारबोनांगौ गुबुन गुबुन पार्टिफ्राव थानायफ्रा जेरै ओंखारबोदों बेबायदिनो बयबो ज' ओंखारबोनानै बे सुक्तिनि गेजेरजों जों बे ओनसोलावहाय जौगाथायखौ जों लाबोनांगौ